con này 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 Gulliver Gulliver बेयावनो आरो गथ'फोर जाय फैयो बेयावनोसै खेलाया हनै बुबा आरो मा लाना फैलायखो मा बिलाइ हा जुथा दोङो जुथा नों गाननो सासेहायनो गोलैगोनबा ओइलाय जालायबायनो ओइलाय जुथा जरासे बावनाया गोलैबासो गोलैबासो गोलैगोन दे मा आयु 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 हाथाय गाबाथाय गैलालै हाबाय थांबाय गोलैबा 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 देन्जारसो Iya, minggu kemarin. Ah, kita kan kanai sini. Kan kanai. Oh. Geligat, geligat, geligat. Geligat le. Hei kai. Hei kai. Hei kai. Hei kai.